खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 7 जुन 2026 थामहिनबा 1433 मायथाइनि जेठ दाननि 23 खालार। मिजिंथियो नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांगोन होनना। गिबि राशि महरै मेष राशि। दिनै नोंथांमोना आयनि बेलायाव गोदान लामा गेवगोन। आंगो लोगोजों गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन आरो अनज्लायनाया बांगोन। खामानि फारसे गोसोआ थि नङै सोमजिखांनो हागौ। हरखाबै थिरांथा लानाया मोजां नङा। बहानिफ्रायबा मोजां रादाब फैनो हागौ। गोसोनि साननाय गुबुननि सिगाङाव बुंथिना लानाया मोजां नङा। धोरोमारि खामानिफ्राव गोसो जगोन। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो सानजा। आरो राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 5:36 7:15 वृषभ राशि। दिनै साना सोमोनांथावै बारलांगोन। खामानि फारसे सानै हयै आवगायलांनो हागौ। नखरारिफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। थासारियाव सोलायनाय लाबोनो हागोन। बहाबा गोजान लामासिम दावबायनो थांनो हागौ। गुबुननि खोथा लानाया मोजां नङा। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:31 7:16 मिथुन राशि। थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनखांगोन। फैसा सोसननाया मुलाम्फा लाबोनानै होफैगोन। सावस्रिखौ लानानै सांग्रांथि थानायनि गोनांथि। गोसोनि साननाय गुबुननि सिगाङाव बुंथिना लानाया मोजां नङा। धोरोमारि थावनियाव गोसो जगोन। लाइमोनफोरा थि रोखोमै खामानि मावलांनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:33 7:15 कर्कट राशि। धोन लाभ खालामनो हागोन। गोबाव समनिफ्राय थाबथानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। जब मावग्राफोरा गोदान बिबानफोरखौ गथायजानो हागौ। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। गोबावनि थाबथानाय खामानि जाफुंसारगोन। गुबुननिफ्राय रां दाहार लानायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा। आरो दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:30 7:17 सिंह राशि। नोंथांमोना फैबाय थानाय 7 सानाव गलाय-मोनदेर फिथाइ मोननो हागोन। केरियार फारसे सिगांसिन आवगायलांनो हागोन। नखराव आबुङै हेफाजाब मोननो हागोन। सावस्रि फारसे जोथोनथिनि गोनांथि। गोसोनि साननाय जाफुंसारगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों सना गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:30 7:15 कन्या राशि। बे बोसोरा नोंथांमोननि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां। खामानि थिलियाव मुलाम्फा मोननो हागोन। धोन सम्पथिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगिफ्रा मुलाम्फा खालामनो हागोन। नखर संसाराव गोदै महर लाबोनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:29 7:15 तुला राशि। खामानिनि बेलायाव गोब्राब नाजाथाबनायनि गोनांथि। धोन सम्पथिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगासारनाय मोननो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ गोसो होसारना मावलांनो हागोन। आंगो लोगोजों अनज्लायना सम हगारहरनो हागोन। गुबुनखौ बांद्राय फोथायनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:30 7:15 वृश्चिक राशि। गोसो गोरबोआव गोजोननाय फैखांगोन। थासारिया राफोद महर मोनखांगोन। खामानि फारसे गिदिरफोरनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। खरसा फारसे आखाइ हमथाना सोलिलांनायनि गोनांथि। जिउनि लोगोजों आलो गोजोनै सम हगारहरनो हागोन।
जाब्रबथाय जाथायफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों मै गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:30 7:19 धनु राशि गोसोआव फोथायनाय बांगोन। फरायसाफोरा आनजादाव मोजां फिथाइ मोननो थाखाय गोब्राबै नाजाथाबनायनि गोनांथि। सावस्रि फारसे जोथोनै लाखिनाया मोजां। आंगो लोगोआ गाज्रि मोनखांनो हागौ। सुथुरआ नोजोर होगोन। गुबुननि सायाव फोथायनाय लाबोनाया मोजां नङा। लाइमोनफोरा गिदिरफोरनि बोसोन फालिलांनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब आरो दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:30 7:15 मकर राशि बे सप्ताया नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। माबा मोनसे गिदिर थिरांथा लानायनि सिगां धैर्य लाखिनाया मोजां। हरखाबै बहानिफ्रायबा धोन लाभ खालामनो हागोन। दुथां गोसोनि सुबुंनिफ्राय गावखौ सांग्रांथि होनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:29 7:15 कुम्भ राशि धोन फारसे आय बांहोनो हागोन। शपिं एबा मार्केटिंजों सोमोन्दो थानाय जाथायाव सोलायनाय लाबोनो हागोन। लोगोफोरजों जयै गोरोबलायना सम हगारहरनो हागोन। हारिमुआरि बिथिङाव जौगानाय लाबोनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:30 7:14 मीन राशि नखर संसाराव सोलायनाय मोननो हागोन। नखरनि सोरबा गिदिर गोलावफोरनि हेफाजाबजों गिदिर जेंनाफ्रा जोबस्रांगोन। जायफोरा गोनोखोआरि मुवा बेसादजों सोमोन्दो थानाय जाथायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनै नोंथांमोना गावबा गावनि सावस्रि फारसे जोथोन लाखिनायनि गोनांथि। बिमा बिफानि सावस्रि फारसे जोथोनथिनि गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों लैथो गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 3:30 7:15 लोगोफोर जाय बिथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोबबाय बिथांमोननि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर नोंथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो।